बे फट'सफ्रा फेक एडिटेड होननानै गावसिनिखौल'सो मिथियो जाथाया जानायखाय इडिटसो माबासो रोंगासिनो नोंना आफगानिस्तानाव गन्डगल जादों बिबो इडिटसो नामा जोंखौ नायफैदो बर'जों बर' नोंसो अनफैद' औवा मेवाइ फाननानैसो ओंखाम जादोलै माइरं सेरनै बायनानै नोंसोर अनफैद' बर'जों बर' होननानै बुंना फैदो बर'जों बर' अनलायनो जोंसो नोंसोरनिखै 80 थाखा 90 थाखा होनना टिकेट दानना नायबावोसोमोन इमान बुगि बाप साननैसो एक्टर जानो मोननायावनो एक्ट्रेस जानो मोननायावनो इमान बुगि नै बे खोथाया जोंनाव बेसेबां हरसे सानसे जोंखौ मेन्टेन सोरबा जुदि स्ट्रं माबा सुइसाइड जानो हागौ बेखौ सानदोंना नोंसोरो आसलथे एक्टर एक्ट्रेसानो जामारो आखाइ दांनो मोनो बिलिरनो मोनो जाबायानो खनसेयावनो जाबायानो आखाइ बिलिरनो मोनबानो नों आंसो लकेल मानसियानो गावैलायसो आखाइ बिलिरनो मोनो नोंथ' दाखालि रुमाव लाना फैदों थिनाखौ नोंगोना औ मा खालामलायनाय रावखौबो मोनखाया नालाय बेखायनो गैखाया नाथाय बिसोर मोननो दिनै आसुखौ बिलिरबाय गाबोन आदैयाव हमबाय गाबोन खावलायाव खबबाय खुदुंबाय जाबाय गथ' मोननो रोङै जायोनो बिदिनो गलिलांबाय जाखागोन बे नोंखागोन रियेल बाथ्रा थाङोथ' एडिटिं होननोसै एडिटिं अफगानिस्तानाव जानाया एडिटिंसो ओ भाई मारो मुझे मारो